इमोशन आरो सेन्टिमेन्टखौ लाखिनानै हारिनि स्वार्थ एसटिनि स्वार्थआव सरकारखौ नारसिननायनि प्रतिबादखौ खालामलांनो थाखाय आं खावलायबाय। प्रटेस्टआ गासै लेभेलावनो जादों आरो बे मोनसे आबेग आरो सेन्टिमेन्टनि बाथ्रा। जोंनि एडमिशन, जोंनि एजुकेशनेल इन्स्टिट्यूशन, जोंनि रिक्रुटमेन्ट, जोंनि एपइन्टमेन्ट दा जायफोर दिनै यां जेनेरेशन आं दहाय फुङाव बुंदों 30-40 बोसोर आन्दोलननि उनाव जि मोनसे जोंनियाव इन्स्टिट्यूशननि क्राइसिसमोन, जोंनियाव ह्यूमेन रिसोर्सनि जि क्राइसिसमोन, जों गासैबो बिथिंजों फरायनो मोनाखैमोन, साख्रि बाख्रि जोङो नागिरनो खाबु गैयामोन, जोंखौ बन्चित डिप्राइभ खालामनाय जायो, आर्मि पुलिस लगायनानै जोंखौ धंस खालामनाय जादोंमोन। आन्दोलननि नामाव जोंनि एगेन्स्टआव केस जाबसिननानै न' भारायाव हस्टेलाव जोंनि मोजां मोजां ब्रेननि स्टुडेन्टफोरखौ केरियारखौ धंस खालामनाय जादोंमोन। बे गासै चेप्टारखौ बारबोनानै जोङो अस्तित्वनि संग्रामाव दावहायाव जों देरहानानै जोंनि सिक्सिडल मोनबाय। दा हारिया बड'फाया बुंलांनाय बायदि गेरेमसा माहारि दानाय आरो हारि निर्माण खालामनायनि बे सम, हिउमेन रिसोर्स दानायनि सम। बिथांमोना मोनसे सिमां लानानै फैदों, एम लानानै फैदों, गावबा गावनि केरियारखौ दानो लुबैयो, हारिनि स्वार्थनि थाखाय खामानि मावनो लुबैयो। साख्रि बाख्रि बिथांमोना माने नेशनेल बा स्टेट लेभेलाव जब अपरचुनिटियानो जा, केरियार दानायानो जा, बयहाबो मोनसे सिमां दङ। बे सिमाङाव जेला जोंनि रिजार्भेशनाव झटका होगोन, जेला 45 लाखनि जायगायाव 2 कोटिया बासाबोगोन, जोंनि सिमाङा जेरावबो जायगा मोननाय नङा। आरो बे एसेम्बलि, पार्लियामेन्ट, सिक्सिडलनि नोङो MCLA सिट, अबा अट'नमास काउन्सिलनि GM बा मेम्बार बा पन्चायत VCDC गासैयावबो बे दखल जागोन। बेखायनो जोंनि स्टुडेन्ट फरायसा फरायसुलिफ्रा रावबो आपिल खालायाबासिनो दानि आथिखालनि CC2नि आन्दोलन, एबसुनि आन्दोलन, आसामनि थासारि परिबेश परिस्थितिखौ बयबो बुजिनानै मोनदांनानै कलेज बिथांमोना प्रतिबाद खालामदों। बबेबा इउनियन बडियानो, हल अफ दा कलेजनि इउनियन बडियानो खालामदों, बबेबा इउनिट एबसुआ खालामदों, बहाबा बसलिसा खालामदों, बबेबा कमिटिया खालामदों आरो बेबायदिनो बिथांमोना रेलि खालामदों। आं मोनसेल' आपिल खालामनो लुबैयो जे दासो आंनियाव रिपर्ट फैदों जे बड'लेण्ड सेक्रेटारियेट, BTC सेक्रेटारियेट एसेम्बलियाव जोंनि जायफोर प्रटेस्ट खालामग्रा फरायसा फरायसुलि बिथांमोना हाबनानै बेयाव मोनसे हुलुस-थुलुस परिबेश सृष्टि जादों। आं बिथांमोनखौ दाय होनो नागिराखै, हुलुस-थुलुस खालामदोंनानै दाय होनो नागिराखै, खारन बे सेन्टिमेन्ट आबेगनि सम। किन्तु बिथांमोना
होंगो दोंगो हाबनायाव बेयाव मोनसे हुलुस थुलुस आनरुलि एनभायरनमेन्ट जादों आरो बे एनभायरनमेन्टखौ खालामनाङा आङो आर्नेस्टलि गोसो सिंनिफ्राय रिक्वेस्ट खालामदों माने बिदा हिसाबै आरो एबसुनिफ्राय आं बिथांमोनखौ आपिल खालामदों जाहाथे कुनु भायलेन्स कुनु बेबायदि आनरुलि कुनु बेबायदि सिचुएशन जाहाथे दाजाथों गावबा गावनि डेम'क्रेटिक पिसफुल प्रटेस्टखौ बयबो खालामनायनि बयहाबो अधिकार दङ आरो बे समा प्रटेस्ट खालामनाय सरकारखौ नारसिननाय दाबिनायनिनो सम किन्तु गावजों गाव बेबायदि जाहाथे हुलुस थुलुस खालामनानै माने बेबायदि भायलेन्सनि सिचुएशन एनभायरनमेन्ट जाहाथे दाजाथों आरो जाया बेखायनो बिथांमोना प्रटेस्ट खालामनायनि नामाव जाहाथे बबेबा सिङाव हाबनानै बेबायदि परिबेसखौ माने जाहाथे माने भायलेन्स जालायनाय थासारिसिम जाहाथे बिथांमोना खालामा बेखायनो बिथांमोना डिसि अफिसनि मोखाङाव सेक्रेटारियेटनि मोखाङाव इउनिभार्सिटिनि मोखाङाव बा जों जेखौ प्रटेस्ट खालामदों राजा लामायाव रेलि खालामदों बे गणतान्त्रिक देशनि माने जि प्रटेस्टनि जि मोनसे नियम दङ बेनि आवथायाव थानानै बयखौबो प्रटेस्ट खालामनो आं खावलायदों कुनु कारनाव जाहाथे भायलेन्सनि रुप लाया आरो बे महराव जाहाथे रावबो थाङा बेखायनो आङो फरायसा फरायसुलिफोरखौ